हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि मोनसे आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर, बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोखौ जौगाफु क्रिएशन चेनेलाव आपल'ड खालामदों दे। स' लोगोफोर, बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय सुजुदोंमोन आं दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोखौ दासिमहालागै जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। आं भिडियोनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव टेग खालामना होनाय जादों दे। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादों दे। स' लोगोफोर, बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि स्टारिंफोरानो जादों आरके बिथराइ बसुमतारी दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्शनखौ सोर खालामदों होनोब्ला आरकेआ खालामदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि मेथाइखौ सोर रोजाबदों होनोबा बिश्वेश्वर बसुमतारीया रोजाबदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, सुजुदोंमोन आं अफिशियल बर' मिउजिक भिडियोनि रिलिक्सखौ बिश्वेश्वर बसुमतारीयानो लिरदों दे, प्रडिउसार मोजोम बसुमतारी। स' नोंथांमोन भिडियोखौ जुदि दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो। भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। भिडियोखौ मोजां मोनदोंबा भिडियोखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर।